काका बाबा मोर जल्दी से शादी कराए दे। सुन काका बाबा मोर जल्दी से बिहा कराए दे। शादी कराए दे मोर जोड़ी चुमाए दे। नानी नों गंगार जाथिखौ मिथिगौ ना? मिथिगौ आदा, हाजोआव थाग्राफ्रा। नों मिथिगौ ना नानी? माखौ? गंगारफ्रा मालाय बिमायनि फिसाजोखौ हाबा खालामबा प्राइज मोनोनो। मेगननि नोजोरा आंनि नोंखौनो नांबाय। गोरबोनि देरायाव आङो नोंखौनो दोनबाय। मोजां मोननायाव सेफायबाय आंनि फोथायनाय। फोथायफिननो हाबावगोन ना अननायनि सायाव? फोथायनाया बायफ्लेजोब्बाय अननायनि सायाव। नोङो आंखौ बिदि खालामगोन सानाखैमोन आं। रादाय लादोंमोन नों आंजों थाबाय थानायनि। आंखौसो नों नेवसिगोन होनना बुङोमोन। हर गेजेराव आं सिमां नुबोला बोहैयो मोदै। गोसोखाङो आं नोंनि मिनिनाय लाजिनायफोरखौ। बेसेन गोथार अननायनि नोंनो फोरोंबाय, दायो नों फोरों। पबजी में ऐसा क्या है जो मुझ में नहीं है? इंटरेस्ट। पबजी खेल के तुमको जिंदगी में क्या मिलेगा? तुम्हारे साथ रह के भी जिंदगी में ऐसा क्या मिलने वाला है? देखो, you can't deny the fact that I'm going to be your wife. नों आंनि फनखौ मानो हमाखै? आंनि गोसो। नोंखौ आं देग्लाय बैसागुआवनो हाबा लासिगोन। जोंना आइ आफाया साख्रियाव लानोसो हरोनो। नों बायदि जाम्बा लरग'जों आं थाङा माथो। हगार लामाया। हट, आं लरग'गौ नामा? Likey नोंथाङा दा दैयाव हमनानै माबायदि मोनो? लोमफा मोनदों होनना नुवाखैना बबे सियाव दङ? बबे गयदाननि निउस नोंलाय? नुखांदोलै। हां लाबानो आं मोनदाङो नोंखौ। मेगन बेखेवबानो नुयो नोंखौ। I guess you were सिरि सिरि आन्दो आन्दो फाबजों गेलेयोबोलानो। संसारनि माया थिलियाव फाबजों गोदोयो। प्रेमकाई शब्दहरू उख्न सकिन। माया तिमीलाई गर्थे तर भन्न सकिन। मैले भन्न लोगे लोगे औ जाबायना जायाखै ओंखारनाया? रहाय मा दसेखौ नेनायानो मा एफा गोबावब्रा ओंखारनायालाय?